हेलो फ्रेंड्स बरायबाय माय प्रटेक्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामगोन जे पीएम किसाननि बागै आरोना नोंथांमोना जे कुइसन गोबाङानो खालामदों गोदान आरो गोजाम माखासे बेनिफिशियारिसफोर गोबां सम जाबायमोन आङो पीएम किसाननि बागै जेबो आपडेट लाबोथ'यिया आरो आं बेनि अफिशियेल साइटआवबो हाबाखै गोबाव जाबायमोन दायो थेवब्लाबो नोंथांमोना जे पीएम किसाननि बागै माखासे भिडिअफोर लाबोनो थाखाय एबा पीएम किसाननि सोमोन्दै माखासे सोंहरनायलाय नोंथांमोननो पीएम किसाननि बागै भिडिअ लाबोफिनबाय मानोना आं सिगां समाव पीएम किसाननि बागै जेबो लाबोथ'वाखैमोन एबा आपडेट जेबो लाबोनाय जायाखैमोन जे नोंथांमोना खायसे खायसे सोंहरदों 20 इनस्टलमेन्ट एबा दाख्लैसो आगस्ट 2 तारिखनिफ्राय मोननाय बे किस्तिखौ सोरबा सोरबा मोनाखै होननानै आरोना आंना मोनाखै मानो बेबादि जादों रिप्लाय होननानै बिदों आरो माबोरैहाय जानानै दं कन्डिशना मानो बिदि मोनाखै होननानै आरो खायसे खायसे सोरबा सोरबा जायफोरनाखि गोजाम आरोना नोंथांमोनहाबो दासिम नैबे 20 इनस्टलमेन्टआव मोनफैयाखै आरो सोरबा गोदानफ्रा मोनबाय होननानै बुंदों आरो सोरबा गोदानब्लाबो एक्सेप्ट जायाखै नामा मोनाखै माबोरैहाय बेफोरबायदि गोबाङानो माखासे कुइसन्सफोर खालामदों आरो सोरबा सोरबा सोंदों आरोना इमेलाव माखासे नटिसफोर फैदों बेनि थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायब्लानो जागोन एबा बुजिनानै मोनगोन जोङो बे पीएम किसाननि बागै एबा इनस्टलमेन्टनि थाबथानाय मानो मोनाखै सिगाङाव मोनदोंमोन एबा जायफोरनाखि गोदान दायो गोदाननिफ्राय खालामदोंमोन सोरबाया मोनबाय नाथाय मोनाखै सोरबाया गोदानब्लाबो बेफोर माखासे क्राइटेरियानि इसुबो जानानै थायो आरोना क्राइटेरियानि थाखाय बा सोरनाबा उइथ हेल्थ जानानै थायो सोरनाबा केवाइसि नांनानै थायो बेफोरबायदि माखासे नेम बायदियै बियो गोरोबनांगोन माखासे सन्देह गोनां माखासे बेवहाय दाय दस जानाखि होखादों मेनसन खालामखानाय इम्पर्टेन्ट नट्सफोर दङ बैफोर नट्सफोरजों गोरोबब्लानो नोंथांमोना बे रांखौ मोननांगौखौ मोना आरो नोंथांमोना बेफोरबायदि माखासे इसु जायोबा बे खामानिखौ मावनानै लानांगौ आरो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनानै मोनगोन जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि जे जायफोर नोंथांमोना गोदानफ्राबो नोंथांमोना मोननो हाबाय खायसे आरो खायसे मोनाखै प्रब्लेमावबो थाफिनदों आरो खायसे रानिं मोनखोनाय एबा मोनखोन्दाखा अब्लाबो नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टआव सोरबा सोरबा थाबथादों आरोना बेवहाय माखासे खारनफोर दङ एबा माखासे बेवहाय होखानाय नट्सफोर दङ आरोना बेयाव नर्म्स बादि माखासे मिलायाब्लाबो नोंथांमोना बेवहाय हल्ड जानानै थायो आरो उइथ हेल्पफुल जानानै थायो जे नोंथांमोना बेवहाय माखासे फोसावखानाय एबा माखासे इम्पर्टेन्ट नट्सफोर दङना बेजों गोरोबनांगोन एबा बेवहाय माखासे सन्देह गोनां दायफोर एबा सन्देह गोनां माखासे क्राइटेरिया होनाय दङ आरोना बेफोरजों मिलायाब्ला बेबादिब्ला नोंथांमोना हमजागोन आरोना थाथ'गोन उइथ हेल्थआव बेनि थाखायनो नोंथांमोना सोरबा सोरबा मोनाखै आरो खायसे केवाइसि नांनानै थायो एकाउन्टआव बेनि गेजेरजोंबो नोंथांमोना प्रब्लेम जायो केवाइसिफोरखौ नोंथांमोना क्लियार खालामोबा नोंथांमोना हाबगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननिया सोरनाबा उइथ हेल्थआव थानायफ्राबो फिजिकेलि नोंथांमोना केवाइसि होनांगौ आरो फिजिकेलि नोंथांमोना भेरिफिकेसन खालामनांगौ अब्लानो नोंथांमोननि माखासे प्रब्लेमफोर जानायफोरा क्लियार जागोन आरो दा जोङो बेखौ मास मोनब्रै जों मोनो नालाय बेनि किस्तिया गासै जों बोसोराव 6,000 नङा होमबा जोङो नैबे केवाइसि नोंथांमोना नुनो मोनदोंना बेनि गेजेरजोंबो जोङो बाय'मेट्रिक्सनि गेजेरजों जोङो केवाइसिखौ होयो आरोना बेवहाय माखासे फिजिकेलि भेरिफिकेसन जायो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना अफिसियेलि खामानिखौ मावथारोबा थांनानै खबर लायोबा नोंथांमोना मोजां जायो जायफोरनाखि नोंथांमोना रानिं मोनदोंमोन नाथाय उनाव मोनाखिसै बेफोरबायदिबा आरोना बेवहाय बेनि गेजेराव जोङो गिबियावनो क्लियार खालामगोन आरोना बेवहाय इम्पर्टेन्ट नट्स नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बेनि बुंनाय मथे नोंथांमोना बुजिनानै ला बेवहाय मा होनना बुंदों दा डिपार्टमेन्ट हेज आइडेन्टिफाइड सार्टेन सासपेक्टेड केसेस डेट मे फल आन्डार दा एक्सक्लुसन क्राइटेरिया आउटलाइन इन दा पीएम किसान स्किम गाइडलाइन्स देस इंक्लुड फर एग्जाम्पल गाहायाव होदों आरोना बेवहाय होनाय बायदि माखासे सन्देह गोनांफोर जायफोरनाखि बेनिफिशियारिसफोर अब्ला बिथांमोनहा बेजों गोरोबोब्ला बेयाव होनाय बायदि बिदिन्थि हिसाबै नोंथांमोना गोरोबोब्ला नोंथांमोना उइथ हेल्थआव थागोन मोनथ'नाय जानाय नङा बेफोरबायदि जायो आरो नोंथांमोना बेवहाय नै मा नुनो मोनदों 2019 फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्रायसो बेनि उनावसो नोंथांमोना सासे गोदान हानि बिगोमा बा गोदान हानि सोरजिथाय एबा गोदान सोरजिथायनि बिगोमा एबा बे हानि गोदान बिगोमा नोंथांमोना जादोंब्ला बेनि उनावसो जादोंब्ला बे हानि प्रुफजों एबा बेनि नामाव बे लेन्ड रिपर्टजों नोंथांमोना बे पीएम किसानखौ मोननो हानाय नङा होनदों माने गोजामब्लासो नोंथांमोना मोनगोन बेनि उनावब्ला मोननाय नङा
नोंथांमोना जुदि गोदानब्ला बेखौ होबानो जाबाय आरो गोजाम माखासे हानि दाखौ होबानो जाबाय एबा खाजोना रसिद माबा मोनसे बेफोरबायदि नांगौ नालाय दानिया नैबे 2 नाम्बाराव दं आरोना जुदि मोनसे फेमिलियाव more than one सासेनि बांसिन नोंथांमोना जुदि बेखौ मोनदोंब्ला सासेनि बांसिन नोंथांमोना बेनिफिसारिस हिसाबै बे बेनिफिटखौ नोंथांमोना मोनदोंब्ला एबा सोरबा मा होनो हासबेन्डबो वाइफबो बेफोरबायदि सानै मोननाय थायोना बेनिफ्राय आरो नङाबा सोरबाया गेदेर सुबुं बैसोगोरा एबा सोरबाया उन्दै एबा बेफोरबायदि उन्दै मोनदोंब्लाबो सोरबा सासे उन्दै गथ'आ मोनदोंब्लाबो बेयो जेंना जागोन आरोना एबा सानैबो उन्दै गिदिर सानैबो मोनदोंब्लाबो बेयो जेंना जागोन बेनिखायनो बेवहाय विथ हेल्प जानानै थायो आरोना बेफोरबायदि प्रब्लेमफोर जुदि थायोब्ला बेफोरबायदि प्रब्लेम गोरोबनानै दङब्ला बेनिफ्राय जुदि नोंथांमोना बेफोरबायदि केसाव गोग्लैदोंबा एबा नोंथांमोना मोनाखैबा नोंथांमोननि केसटिफोरा थाबथानानै दङब्ला अब्ला नोंथांमोना मा होनो नोंथांनि एलिजिबिलिटि स्टेटास बेहाय नोंथांमोना नो योर स्टेटास मोनसे दंना बेवहाय नोंथांमोना थांनानै चेक खालामनानै नाय आरोना नोंथांमोननि इनस्टलमेन्टआ माखासे एपिअ प्रसेसफोरा बारदोंना बाराखै बा माबा मोनसे प्रब्लेम जादों बेफोरखौ जोङो नायनो हायो आरोना बेवहाय बेनिफ्राय नोंथांमोना बेनि बांसिनै नोंथांमोना माखासे सोंथिफोरनि फिननायफोर नोंथांनि गोसोआव माखासे सोंथिफोर जानाय बेनि फिननायफोरखौ जोङो नैबे इमित्रानि बेहाय मोनसे कर्नार अपसन्स दंना बेहाय थांनानै जोङो गावनि गोनांथि एबा गोरोबनाय बायदि माखासे कुइसन्सफोरखौ बेवहाय टाइप खालामनानै एबा सोंनो हायो आरोना रिप्लाइ मोनो नोंथांमोना बेवहाय आं दहाय बुंनाय बायदि नोंथांमोना जुदि उइथ हेल्प जादोंबा बेफोरबायदि जानानै थाबथादोंब्ला मा खालामनांगौ फिजिकेलि मा खालामनांगौ बेखौ भेरिफिकेसन खालामनांगौ आरोना अफिसफ्राव थांनानै नोंथांमोना खालामोब्ला नोंथांमोननि माखासे डकुमेन्टसफोरखौ रिसाबमिट खालामनानै रायलायोब्ला नोंथांमोननि प्रब्लेमफ्रा बेवहाय सल्भ जानानै फैगोन बेवहाय माखासे अनलाइन खालामनायनि अनलाइन प्रसेस गोबांहाय बेहाय अपसन्सफोर दङ नाथाय थेवब्लाबो अफिसियेलि अफलाइन हिसाबैसो बिथांमोना खामानिखौ मावो जोङो अनलाइननि गेजेरजों माखासे खामानिखौ खालामनो हायोब्लाबो बेवहाय एप्रुभ जाहैयो आरोना बेनिखायनो नोंथांमोना डाइरेक्ट थोंजोङै अफिसाव थांब्लानो जाबाय दानिया नोंथांमोननि माखासे प्रब्लेमफोरखौ नैबे नो योर स्टेटास जों बेवहाय नायनांगौ आरोना नायनो हायो जों क्लिक खालामगोन क्लिक खालामनानै जों बेवहाय नुनो मोनदों आरोना नो योर रेजिस्ट्रेसन नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय बे केपसाखौ नैबेहाय बहायनानै अटिपि नोंथांनि मबाइल नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बेखौ होनानै पेमेन्टनि स्टेटास इनस्टलमेन्टनि बेफोरखौ नोंथांमोना मोनगोन आरो केसटिनि माखासे पार्टिकुलार्सफोरखौ नोंथांमोना श' जागोन जुदि नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनाखैब्ला नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगौनो जोङो नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेहाय जों क्लिक खालामनांगोन आरोना बेवहाय नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होदो दानिया बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बाराव होब्लाबो जागोन नोंथांमोना नङाब्ला आधारनि गेजेरजों रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनगोन बा आधारजों नोंथाङा नायनोब्ला बेहाय क्लिक खालामबानो जाबाय बेहाय क्लिक खालामोबा नोंथांमोना बेहाय नोंथांनि आधार नाम्बारखौ होदो बा मबाइलखौ क्लिक खालामोबा मबाइल अपसनाव बेहाय मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय बे केपसाखौ दहायनि बायदि नैबेहाय बहायनांगोन बेनिफ्राय गेट आधार नैबाव क्लिक खालामनांगोन आरोना थिग बेफोरबायदिनो मबाइल नाम्बारखौ होदोंब्ला बेवहाय बिदिनो अटिपि थांगोन बेफोरखौ नोंथांमोना रिएन्टार खालामनानै साबमिट खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन नोंथांनि स्टेटासखौ बेबायदि अब्ला लोगोफोर नोंथांमोना माखासे कनफिउसफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो क्लियार जाबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ बाय बाय